बाथौ सान बेयो बाथौ धोरोमनि मोनसे गोथार धोरोम फोरबो बेखौ बयबो मिन्थिबाय आरो बे फोरबोनि गेजेरजों जेरै गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गुबुन गुबुन थानसालिफ्राव बाथौ सानखौ फालियो थिग बेबायदिनो क'क्राझारनि नोगोर बाथौ थानसालियावबो दिनै खुब गिदिरै गाजा गोमजा नङाब्लाबो जोंनि ओनसोलाव थानाय सिबियारिफोरखौ लानानै जोङो खुब सर्बात्मक भाबै ओंथि गोनाङै फालिनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बे लाहार फाहारा सोलिबाय। खुलुमबाय फुं गाहाम बयनिसिमबो जोंनि बाथौ सिबियारिफोरनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ गिबियाव बावहरनाय जाबाय। जोङो दिनै फुंनिफ्रायनो जोंनि बाथौनि फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय। बिनि उनावहाय गोथैसि बावनाय जागोन। बिनि उनावहाय जोङो जयैनो बाथौ थानसालियाव बयनिबो गाहामनि थाखाय जोङो फुजा होनाय जागोन। बिनि थाखायनो आङो आसाम सरकारखौ जोङो बे बाथौ धर्मनो स्टेट हलिडे होनायनि थाखाय जोंनिफ्राय बाथौ धर्मनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। आङो जोंनि साफ्रोमबो बाथौ धर्मफोरनो जिखुनु गुबुन गुबुन नियमजों फालिया मानो साफ्रोमबो बाथौ सिबिग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आरो बिथांमोनाबो इयुन समाव दिनैनि गोथार बाथौ सानाव जयैनो फैनानै ग्रोम ग्रोम मै मै खुंलांनो हायो। बिथांमोनाबो जोंखौ मदद होयो। बेनि थाखाय आं बिथांमोनखौबो गुबुन बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों सिबिग्रा बिथांमोनखौबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै बिथांमोनाबो जाहाथे दिनैनि बे गोथार बाथौ सानखौ खुंफुंनो मदद होफायो। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय आरो दिनैनि बे गोथार बाथौ सानाव जोङो बाथौनि सोमोन्दै जोङो सावरायनाय जागोन। बेवहाय जोंहा मानगोनां डक्टर आदाराम बसुमतारी दङ जनता कलेज आरो डक्टर प्रहलाद बसुमतारी बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बेजों लोगोसे जोंनि लकेलनि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि बिथां आरो धनेस्वर गयारि बिथांमोनखौ जोङो बेवहाय हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिथांमोना धर्मनि सोमोन्दै जोंनो बोसोन होलांगोन होननानै जों आसा खालामो।